लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर जोङो दा दंफैयो दैजिरियावहाय बेरायनो फैदों आरो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जाबाय ओरैबायदि मोजां लोगोफोर जायगाया नै नोंसोर फैनानै बेरायहैफैनो हागोन। सेरफांगुरियावहायनो बारा गोजानाव नङा। ओरैबायदि मोजांखा नै वाव जायगाया बिराद मोजां नै बेरायनो थाखाय। जाय बेरायफैनो गोसो जाग्राफोरबो मुवा लानानै फैनानै जाफैनो हागोन। जिरायनो थाखाय बिराद साफाखा। आंहा बेवहाय फैनानै बिराद मोजां मोनबाय लोगोफोर। साफानो रनायथ' दे ओरैहाय बिराद मोजांखा। नानिया नै बिराद गेलेनो मोजां मोनथारदों दैयाव। वाव ओरै सेल्फि लाबोनो मोनाखै। ओरै दै गलायलायनाय नै बिदिहाय। ओरैहाय नै नानि मोनाबो बेरायफैदों। हाय ना हरनानै मा नाम एसे खोन्थाफैदो ओरैहाय। बहानि नानि मोनालाय? ओमफ्राय सासेनालाय? ए मा नाम नानि? ए नोंनालाय? बेरायनो बिराद मोजां ना जायगाया साफानो। जिरायनानैबो जानो हागोन जेनेबा बेरायफैयोब्ला जाग्रा मुवा लानानैहाय बिराद मोजांखा जायगाया साफानो जेबो मैला गैखाया आरो। थाथ'दो बिदिबा नानिमोन। ओरैबायदि मोजां मोनो बियो दै होनब्लाथाय नै दैजोंसो गेलेगासिनो दङ। दैखौ बोरै लांनो हाबावनांगौलाय लोगोफोर बिराद दैयावहाय नैबे दैजोंहाय गेलेनो मोना। थांनोनो गोसो जाला थांनो नागिरबानो गाबबायसो नै मा खालामबावनांगौथाय। हाय दा मामि नानि नों दैजों गेलेनो मोजां मोनदों ना? दैजों गेलेनो मोजां मोनदों? हाय दे deh nak hotel mami. Sudah ada nani. Deh. Wow, udah deh. Wow, sadar. Oh.
सासे दुगैग्रा सासे दै लुना होग्रा जा मोजां थानाय थाबायनो। स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामहरदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर, आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।